Search komen खिन्थाहरलाय बेखौ लोगोफोर सोदों कालारा हेलौ लोगोफोर जोंहा नै गामियाव फैलायबाय आइमोननाव ओमफ्राय दा आइमोनहानि खाथियावनो आब'मोनहानि लाहानाव बासिगि बिबार खाना लांफैग्रोबाय जोङो ओमफ्राय दा जोंहानि आइया खागासिनो दङ नै बासिगि बिबारखौ अनलाजों जानोसै जोंहा गाबोनहाय बासिगि बिबारखौ दा जोंहानि माइया खागासिनो नै बासिगि बिबारखौ गोजौ गोजौ मोजां मोजांथारमोन गिदिर गिदिरनो बिबारा मोजां मोजां साफा साफा नुयो मोनहासौथारानो बेखौ नैबे जाबथुथारमोन ना ओमफ्राय साइस नोंसोरथारदोंमोन भिडिअ जाबाय आयौ मा खावदों बे सिखावा नुवाखै जों दा खाखांबाय ओमफ्राय आइमोनाव थांगासिनो दा थाबायलांगासिनो नै लामायाव बिबार नुदों नै मोजांखा सानायाव जलफि लामायाव हिनजाव गोजानि फिसाबो दङ ना बे खर'थाराव मा बार नाथाय सानदुं मिथियालांनो लांनायखाय सोंबाय मानोखौ थाबालांदों मोनफैबाय जोंहा दा आइमोनाव नै इन्दि बिफाङा एफा गिदिर आरो मा मोनो नांगौ माथो जायाखै फिथाखौ मानो जायासै जोंना बासिगि बिबारा नै बेनोमोन जों खाना लाबोनाया जा मोजां नुखादों जि बुरजा खाना लाबोखाबाय जोङो नै जोंहा बन दाननो खामला होदोंमोन नैबे जोंहा बुरजा दानबाय बनखौ ओमफ्राय बेखौनो ओंखाम जानो लिंहैनो आङो आइयाबो लिंहैदों बेखौनो नै जा बुरजा दानखाबाय बनखौ बन गोदोसोनानै दङना बारिथिं बेखौनो खामला होदों आइयाबो लिंफैदों नै नै बेनो नै हारसिं बन दानगासिनो ओंखाम जानो फैसिगोन फख्रिया नै बिथिंबो रानजोब्बाय बेहा सोर सिनायखायोमोन लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरलाय बेखौ मा बुस्थु
पिंजि राजा नै बिसोरा स्कुलाव थांदोंमोन ओमफ्राय दासो सफैदों स्कुलाव थांग्रोनानै ओमफ्राय फैबाय दा मोजां थांनिखौबो आं गायगोन थालिर गायनो नागिरदों नै दैयानो रानजोब्बायसो खोमा इना मा बुस्थु बेलाय थालिरा ओरैबो फुख्रि दं नै ना नायनो र' ओरैबो नाखौनो नुला जा गोथौखा फुख्रिया थोरोबजोबो बेयाव गायबाय नै आयथाथानो माला देरगोन दे बेबा फांसे गायबावसिगोन Pindah dulu. Oh, nap. Nagaran. Dia play naik. Plastikau soना लानांगौमोन मेना जानो मोनवा होनाय बेसो सिगां होनाय जोंहानिया थांफिनसै नै मोनाबो गाखोबाय जाखाबायलै गारियाव नांखाबाय दिरुंखौ खुलियाव नाखारबाय गोरा थांना दाबासे थांनो हाला जाहैबाय नोंनिनो बियो नोंनि जोंहा न'आव सफैबाय लोगोफोर